बाक्सानि रुपहि दैमायाव इसोरनि सोमोनांथाव नुथाय बे सोमोनांथाव नुथायखौ नायनो फैदों ओनसोलनि लोब लोब सुबुंफोर नाथाय मा सोमोनांथाव बेलाय खायसे सुबुङा बुंदों दैमायाव शिबनि खर'खौ दांनो मोन्दों आरो नुदों फुं आरो सानजौफु समाव सासे ना बेफारिया दैमानि बोहैनाय गोजों दैयाव नुसनदों शिबनि खर'खौ दैनिफ्राय बोखांनो नाजादोंमोन नाथाय हायाखै बे सोमोनांथाव नुथायखौ अजानाव नायखांबाय आरो दायो मन्दिरनि गोनांथि दं होननानै जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरियाव लानाय एक्सक्लुसिभआव रायजो राजाफ्रा फोरमायदों बाक्सा जिल्लानि रुपहि दलङाव बिथांमोना दिनैहाय रुपहि दैमायाव मोनसे सोमोनांथाव बा मोनसे नुथाय नुदों होननानै गासै रायजो राजाफोरा फोरमायदों बे समाव रायजोफोरा बे समाव मा फोरमायो मा नुदों होनना बुंदों मा फोरमायो 12टासो समनिफ्राय जोंफोरो ना दोनफैयो आरो आं सासे ना बेफारि बेवहाय ना दोनफैनायाव नुबाय जे दैया गोजोंथार नालाय मा अन्थाइ नुनानै दङ ओरै ना दांना नायनायाव बेनिफ्राय खर' मोनदाङो बेनिफ्राय साहा मोखां जाना दं ओमफ्राय दांग्रोमना मोजाङै नायबाथाय सिन मोनथाम मोनो आरो बेनिफ्राय जों बिखौ 12टासो समायाव ना सा फानखांनानै बोखांनो जुजिदोंमोन बोखांनो जुजिनायाव हायाखै जाहैबाय बेनिफ्राय बेफोरबायदिनो जों रावनोबो खोन्थायाबासिनो आरो दिनै मंगलबार दिनै आरो जोंफोरो दानि फुङावनो ना लाना फैनानै बोखांनो जुजिबावदोंमोन ओरैनो खैथासो समाव नुजादों होननानै फोरमायदों 12टासोनिफ्राय मैया नुजादों मैया 12टा टाइमाव ओमफ्राय दा दिनैबो नुजादोंमोन दिनैबो दङआनो दानि जोङो 7टासो समायाव जों ना बेफारि गोजा बोखांनो जुजिबावदोंमोन मा जाथाव इयो दा जोंनि नुनायाव शिबनि आकृति आरो शिबनि खर'खौ नुनाय बायदि मोनो आरो दांग्रोमनानै मोजाङै नायोब्ला बेखौ मा दिहुनगोन नामा दा बेखौ जोंखौ ओरैहाय खोन्थादो आरो जों रायज्लायना गासिबो जमायैनो जों गुरुनाव नायखांनो थांग्रोनि रायखांनानै मा खालामनो हायो हाया बेखौ जोंफोरो रायज्लायनानै गुरुनाव नायनो थांदोंमोन बोखांगोन आरोना दिनै थारमाने गुरुआ जोंखौ ओरै खोन्थादो आरो जे इ दैयावनो थाबाय थागोन नोंसोरो खानथाम फुजा होनांगोन दिनै मंगलबार ना शनिबार मंगलबार शनिबार खानथाम फुजा होनांगोन होननानै जोंखौ गुरुआ खोन्थाहरदों आरो बेनिफ्राय जोंखौ बेबायदि होनना खोन्थाहरनायलाय जोंफोरो आरो रायलायबाय दे होमबा जों बेखौनो खालामनोसै जों गुरुखौनो हमदोसै ओरै होननानै जोंफोरो रायलायनानै दा दङ आरो मा गाथोन इयो रुपहि गाथोन गासै दिनै रायजो राजाफोरा फैदों माने गासै दानि जों खोथाबाय जे बेहाय शिब मन्दिरनि शिबनि खर' नुजाना दं होननानै जोंफोरबो खोथाबाय नालाय गासै रायजोआनो दा नुजाफैबाय आरो बेयाव नायफैबाय दङ दा बेखिनियानो आरो बुंनो गोनां खोन्थाया नंगौ बिथांमोनानो दिनैहाय गासै रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै बे नुथायाव बा बे जाथायाव बिथांमोना फैदों माने मा होनो मा फोरमाय ओइ मा शिबलिंग नुदो शिबलिंग मब्ला नुनाय ओइ दानिसो फैनानै नुदोंना जों खोनानानै फैबाय नोंसोरबो नुदोंना ओं दानि नायना फैबाय जोंबो सिङाव दङ नामा बे सिङाव दङ सिङाव दङ ओं गोदोलांबाय दं ओरै मोनथाम सिनबो दं दांना नायखांबाय आं दांना नायबाय ओं माबायदि मोनो अन्थाइनि बानायनाय बायदि अन्थाइनि बानायनाय मा जाथावगोन ओरैनो अन्थाइ ना सनानि जागोन अन्थाइनिसो जागोन खोमा शिबलिंगखा बेसेसो ओरैनो गेदेराथ' गिदिरथार आरो नुजानाय माबायदि नुजाथारदोंमोन नामा नुजाथारदोंमोन मैया जों खोनानायाव ओमफ्राय हाबसोलांदो अबेनिफ्राय फैदों नोङो आं ओइ हासरानि ओं आरो जोङो मिथिनानै लाबावगोन मा होनो मा फोरमायगोन थारमाने जोङो मैया दुगैना फैनायाव बेखौ नुदों बुस्थुखौ ओमफ्राय दा कमप्लेन माबानाव देउरिनाव नायनायाव सानथाम फुजा होनांगौनो सानथाम फुजा होनायनि उनाव हारसिंजों जोंजों फैफागोन इयो ओमफ्राय मन्दिर लुनो होदो जोंखौ नायखांबाय मा होनना बुंदों बिस्थिबार सनिबार ओमफ्राय समबाराव फुजा होनो सानथाम बेनि उनाव जोंजों फैफागोन इयो मैया खैथासोआव नुजादों होनदों मैया सानजौफुआव 1टासोआव आरो दिनैबो फुङाव नुजादोंमोन नुजादों दाबो नुजाबायनो दङ बुस्थुआ मानसिफोरा बुरैनो दांफैदोंमोन ओमफ्राय हायाखै दिखांनो दांजायोमोन ना दांजायो माने सिङाव हाबलांगासिनो दं माने हाबाखै दा ओइ नर्मेलाव दङ दा माने बालाखिनिया खुरलांबाय नालाय एसे गोथौ जादों आरो ना माने उन्दुना दंना सिदा दङ
साहा मोखां जाना दं बुस्थुआ साहा मोखां जाना अ खाफालि सिनाबो साहाखिजाय अ खाफालनि सिन दङ आरो खाफालि मोनथाम सिन थाया होमबा शिबनिया इ दंजोबो बबेनिफ्राय फैदों नोङो आं ओइ माधवपुरनिनो ना बेबारि जोङो मोनाबो माखासे खोथा फोरमायबाय बे रायजो राजाफोरा फैदों बेयाव माखासे फरायसालिमानि फरायसाफोराबो बेयाव बे दिनैनि बे नुथायाव बा आरो मा फोरमायो बिदि हाबनानै नायनाय जायाखै दा मालायफोर बुंनायखौ ओरैनो नायबाय दं आरोखि बेबायदिनो नुदोंमोन ना नोंबो आंबो दा खोनानानैसो फैदों आरोखि बेबायदि खिन्थु हाबनानै नायहैनाय जायाखै आं दा नुनाय जायाखै आरो मैयानिफ्राय नुदों होननानै फोरमायदोंमोन मानसिफ्राथ' बिदि होनदों मैयानिफ्रायनो नुदों होननानै ओमफ्राय आं नै दानिसो खोनानानै नायनो फैनाय जादों आरोखि ओमफ्राय दाबो नायहैनाय जायाखै मा जाथावथाव इयो ओरैनो जाथावथावथ' मानसिफ्रा होनदों मा शिबलिंग होनदों आरोखि शिबलिंगआव माबायदि आंबो दा नुवाखैथ' बेबायदि आरोखि नंगौ गोबाङानो फोरमायना होबाय लोगोसे जोङो मिथिनानै लाबावगोन কি কব কি দেখা পাইছে আমার এতে শিব বাবা আছে হয় বহুত ই করেছে বাবা উঠা নাই এই কারণে বহুত মানুষ আই আছে এটুই আমার উঠবা লাগে তা বাবা আসনত বইবা লাগে আপনিও দেখা পাইছিল না দেখা পাইছো কেতিয়া পৰা উঠি আছিল কেতিয়াবা আমি এতে অলপ আগত আইছো বলে কালি পৰা উঠি আছিল মানুহে কয় শুনা পোৱা নাই আমি অলপ আগত শুনা পাইছো আমি শুনা পাই আইছো এটু আমার এতে বাবা আসনত বইবা লাগে এটু আমার লাগে বাবা আজিও দেখা পাইছিল নেকি এই মাত্র দেখা পাইছো এই মাত্র না আপনি গেছিলেন না তাতে গেছিল बिथांमोना माखासे खोथा फोरमायना होबाय जोङो मिथिना नंगौ बिथांमोना माखासे खोथा जायफोरा नुदों मैयानिफ्रायनो बे मुर्तिया नुजादों होननानै बिथांमोना फोरमायदों दिनैहाय गाहायाव बा नामायलांबाय होननानै बिथांमोना फोरमायदों बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अजय बसुमतारिनि खौरां मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजि एसिस्टेन्ट नार्सिं फार्स्ट एड पेशेन्ट केयार डायालाइसिस टेक्निशियान अटि टेक्निशियान फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोलॉजी टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला